जिउनि लोगोरियाबो फिसायनि थाखाय रैखाथि नङा। बिसिनि आखायाव जिउ गोमाबाय फिसायनि। इनाय गोसो थोनायनि सन्देहआव बिसिया बिस दौनायनि अजद। दिनैनि सानाव जिउनि लोगोरियाबो फिसायनि थाखाय रैखाथि नङा। बेखौ फोरमान खालामना होबाय सासे बिसिया। बिसि साइनिपाल ब्रह्मआ फिसाय राकेश ब्रह्मखौ बिस दौना बुथारनायनि गिख्रंथाव अजद सिखारदों। मोनजानानै 1.5 घन्टानि गेजेरावनो भिउसखा क'क्राझारनि माइबं नोगोराव बे गिख्रंथाव जाथाय। मे मासनि बिदिनो 10-12 दिननिफ्रायनो बे जाथायखौ मुलिखौ पयजनखौ जाहोदों। ओंखामाव बेदरजों होदों बियो। बेखौनो गाव माने गोबानाय आरो मा होनो बेखौ खर' गिदिंनाय, देहा दुरबल मोननाय, ओमफ्राय गेस जादों होननानै बे गेसनि मुलि जाहोबाय। गेसनि मुलि जाहोनानै एन्टिबायटिक जाहोबाय, एलार्जिनि मुलि जाहोबाय। ओमफ्राय दाना बे मा खालामबाय, डक्टर गिदिरनाव लाङाखै बियो। माने फिसा माबायाव ओरैनो ओंखाम जानो हायाखै, देहा दुरबल मोनदों होननानै सेलेनल' होयै होयै लाबोदों बियो। बेखौ ब्लाड टेस्ट खालामोमोनबा बा मोनसे रिपर्ट मोजां लायोमोनबा ओइदिनखालिनो बे हमजाखायोमोन। बिसि साइनिपाल ब्रह्मनि बुथारनो नाजानाय जाथायखौ लानानै क'क्राझार थानायाव न्याय नागिरना गसर होदोंमोन राकेश ब्रह्मनि बिमा पार्बती ब्रह्मआ। क'क्राझार थानायाव खेबनै गसर होदोंमोन बिमाया। नाथाय क'क्राझार पुलिसा जेबो राहा लायैनि अजद बिमानि। दाबिया आं सरकारनाव बेखौनो बियो, आं न्याय मोननांगौ फिसानि थाखाय। प्रसासनाव आं न्यायखौ नांथारगौ आंनो बे न्यायखौ। कर्टसिम बा पुलिसनियाव एफआइआर होनायनि मोनसे आङो दा पुलिस थानायाव आंखौ एक्सन लायाखिसै नालाय, आं कर्टआ मा उफाय लायो आं बेखिनिसिम आगान सुरनोसै। गोसो थोलायना हाबा जाबाय, उनाव फाथैलाय बिसिनायनि नांज्लायनाय, फिसा सानैनि बिमा बिफा जानायनि उनावबो इनाय गोसो थोज्लायनायनि दावराव। जोबनायाव फिसाय राकेश ब्रह्मखौ बिस दौबाय बिसि साइनिपाल ब्रह्मआ। बिस दौनायनि जाहोनाव जब्रा जानानै गिबियाव क'क्राझारनि MRM फाहामसालियाव, उनाव बङाइगाव लवार आसाम फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादोंमोनब्लाबो जोबनायाव गुवाहाटीनि हेल्थ सिटी फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो थैनायखौ बजबना लायो राकेश ब्रह्मआ। बिसि साइनिपाल ब्रह्मआ फिसाय राकेश ब्रह्मखौ गोबां अनागार सालायबोनायनिबो गोथौ अजद सिखारदों। बियो गोसोथोनायनि खोथायाथ' बारा गोबावनि खोथा नङा। बिनि सिगांनो बिहा ओरैनो न'खरजों खुनु माबायाव थाहोआ बियो। बिमा बिफा, बिबाजै, फंबाय, बिदा फैबानो, बे न'आव बिदा फंबाय जाथि खुरमा फैबानो दावराव असान्थि। गुबुन फारसेथिं बिसि साइनिपाल ब्रह्मआ फिसायखौ बिस दौना बुथारनाय अजदनि सायाव खुगा खेवदों। बिखुमजो पार्बती ब्रह्मनि अजदखौ नेवसिबाय बिहामजो साइनिपाल ब्रह्मआ। आंखौ ओरैबायदि फासायबाय बिसोर बिमा, आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ आंखौ आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंखौ बेबायदि खालामदों बिसोर। आं जेरावबो मोखां देखायनो हाया दा। आं गथ' सानै लानानै मा खालामनो मानो जादों। आं फिसाय थैनायनि बे डेड बडि खाथियावनो आंखौ फुल होनाय लोगो लोगो आंखौ बिसोर बुदों। बिस दौना बुथारनायनि फोरमान होनोबो दाबि फोरमायबाय बिहामजो साइनिपाल ब्रह्मआ। बिसोर खालि होनदों पयजनिं। डेट रिपर्टआनो दङ, डेट सार्टिफिकेटआनो दङ, बाहायनो लिरनाय दं आंनि फिसाया निम'निया जानानै थैनाय। रिपर्टआव निम'निया जादों, हां प्रब्लेम जानानै थैनाय। बाहाय खुनु पयजनिंनि रिपर्टआवनो जेबो गैया। मैयाबो जिहेतु पस्टमर्टम खालामदों, पस्टमर्टमनि रिपर्टआथ' फैनांगोन ना। बेनि सिगांनो आंखौ बेबायदि हुलुस्थुल खालामदों। आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौनो इउज खालामाखै आंनि फिसाया। आरो प्रुफ दंबा देखायदो। आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौ इउज खालामाखै। आंनि फिसाया होनदों टेब्लेट जाहोदों होनदों आंनि फिसाया। बिसोरसो बेखौ जबरदस्ति होननानै माबा माबि होनोदों। खिन्थु
गेस टेब्लेट जाहोदों गेस टेब्लेट जाहोदों पेप्टार डि बेखौ आं जायो बेखौ आं जाहोदों दा बाथ्राया जाबाय थारैनो इनाय गोसो थोज्लायनायनि जाउनावनो बे जाथाया जादों नामा बिसि साइनिपाल ब्रह्मआ गुबुन सोरबा हौवाजों गोरोबना बे खामानिखौ मावदों नामा गोबां सोंथि बेरखांदों बे गासै जाथाया पस्टमर्टम आनजाद आरो पुलिसनि नायबिजिरसंनायावसो रोखा जागोन क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24